सिन्दुक मा बेयो 460 ना 4 औ नैबे सिसो होनदां Cordas Basakland Cordas Basakland कलकाता केलकाता गोदोनि कलकाता नै दाथ' कलकाता जाबायना गोदोनि जाथारबाय आरो बियो खेबगासिनो रेकर्डिं जागासिनो दंखायो आं इथा दोननि र' इथा गोदो आबौनि सिन्दुक जाय आबौआ माने गसाइगावआवहायनो माने बिल्डिं गैयामोन बे मानसिया माने एसे गाग्रां दोननि र' थाइगेरगुरि गुरफेला थाइगेरगुरि हाथिगराव माने बिल्डिंनि आवलामोन आबौआ 100 बोसोर आगोल 20 बोसोरनि सिन्दुक बे सायाव स्टिल गोजामोन दा बेयो गाजोबबाय गोबाव सम जाबोबाय फिसाज्लाया जोथोन लानो हायाखिसै